sekalian olahraga materialnya alat-alat dalam menuju anda yang sudah melihat yang Hi guys, नोंथांमोनखौ आं गुबुन ब्लगाव बरायलायबाय जोङो दायो मा होनो मोसानो ओंखारदों बिजनि आनसलिकआव कम्पिटिशन दं डान्स माने मा होनो सेंग्रा सिख्ला बैसागु बिदि मोसानाय कम्पिटिशन दं आरो लांदां बैसागो जोंनि ग्रुपनिजों जोङो बादायनो नागिरदों नोंथांमोननो शेयार खालामगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ'दे सारनि न'निफ्राय थाबायनानै थांसै ससे खाथियावनोखा नोंनिबो माल दं बेयाव आं हारसिं लानांगौ ओमफ्रायखौ सामुसा हारसिं लानांगौ आहा बिबार लादों नै खाथ्रि बिबार लादों दावा बिबार लादों ओमफ्राय बेखौ मानो लाखो जों गारनानै दोनलांजोबगोन आरो माल फैयाव बारा खेलनो जादों होबाय मैथा सार Twinkle होनबाना बिराद रागा जोंनो बि गथ'आ Twinkleसो लारि-लारि नुबाय माबाखौबो मिराखौबो नुबाय मिराखौल' नङा बिराद ओंखाम उखैबाय मम' एसे बेरायनो नै बेवहाय मा होनो गावबागाव इउनिटनि माबा देखायनाय आरो कालचारनि बिदि देखायनाय दङ गावबागाव इउनिटनि नाम होखानाय आरो बेखौ जोङो एसे नायनो फैदों ओइथिंजायनिफ्राय नायनोसै माबानाय ना सानाय हिनजाव गोदान हौवा गोदान बेयो खोला बिजि जेखाइ खबाइ सान्द्रि हेबनाय औवाजों हेबनाय आरो बेना ओमफ्राय नै बिनियालाय मा दामनाय देनाय बर'नि नै बिनिया जि दानाय सानजालि ओइ बिरख' लागोन दानाय नायनो जि दाग्राया ओंखारबाय जोंना नै जाहैबाय मा इउनिट जोंनि इउनिटनि बियो sekalian olahraga materialnya alat-alat dalam menuju anda yang sudah melihat yang sosial media सौराय जानाय माइ सौनाय फुनायनो बेना गिदिरसिनखौ जाब्रा गिदिरसिनखौ जा गिदिरसिनखौ आबै आंनो एसे लाबोदो नै मालाय इस्रा सिथाव एवगासिनो दं अनला मेवा दं नामा? मेवा दङ मेवा नाय नारजि सबाय साम'
एम्फौ लाथा जादों सिनुआ माइ गायनाय एम्फौ सिखिरि बिदै सुनाय बिनिफ्राय फिसा जाबाय बिनिफ्राय देरबाय औ बाथौपारा फरायसालियावहाय दायो जोंनि गेजेराव आयौ दैया बुजिबाय नोंगौ बाय थांनो नायनो नामा दा मोसानाय माबा जागासिनो कम्पिटिसन मोनसे जागासिनो दङ बिनि उनाव जोंनि मोसागोन मेदाम हिनजावफोरखौ दोननाया मोसानाया सोर सोर थायो